बेसेबां सानो उल्था सेन मोनदों उन्दुनो थोजासे उन्दुखांबाय मालायखौसो नोंखौ होबावसै नामा नंखादां आंजों उन्दुवाखै नोङो आंजों उन्दुवाखै उन्दुनो रोङाखैबा गानसो नायगासिनो आङो उन्दुनो ओंखारनानै उन्दुदां माबे मादों बिदिनो नायहोबाय था आइजोंखौ दानना होनानै सेस खालामनानै दोनगोन आं खालामनो हाया नोंथां मला होगोन बे होबावगोन साराय सातथा जाबाय नै सातथा Bro, thank you. Diuti थांफिनो नामा दिउथि थांफिनो नामा Hello, hello. Ini subscribe mahorni dah. 200 bro, like to. Thank you bro. Goजोननाय थाबाय. नेटानो नोगोर स्ल'लै गंसेया Saili आ गया एमाव टकला टकली like down thank you कैसे हो शैली जी
सनजित ब्र मा होनदों आं टाउनावसो दं आदसा एल बि होदोंमोन नामा नों आं नुस्लाबाखै दै र' फुङावबो जाना नायदोंमोन आङो डिउटियाव ओंखारलायबाय आं ब्र अके दे क्या बोला शैलजीनि र' थाथ' आंनाव न'आव थांग्रोनो आदसा हेरनो क्या बोला है थुनथुलु मरा एमाव गुरला टाकला उरली क्या कर रहा है आप अबे क्या कर रहा है शैली जी शैली संजय ब्रो ऑन शैली जी ने क्या बोला ये टाउन में क्या कर रहा है मोरा संजीत बोला है संजीत फाग्लाया हनै ब्रो मैं थुनथुलि क्या बोला है तो मोरा एमबी तो एमबी सारा टाकला तू पीछे नहीं है नहीं साला मोनामा अल खालामबाय दे आं र' खामानि हरलाब्रा आंलाय साइली फाग्लिखौ शैली जी खाना क्या क्या बना रहा है आज क्या क्या सब्जी बनाया आज लो मेरा एमएमबी फागला खामानि हराखै दे ब्र' आङो अल्ल' खालामना दोनबाय आं फुल नायनानै मा रटेट जाबाय थायो मबाइलालाय गोबर है जाफैलायबाय दा लागा टाइमा जालायबाय नालाय अखाजिरा तुम भी तो जाएगा कि नहीं
Hingga नहीं hai andai salah fago har go boyfriend की साथ मस्त सोरना आंना नङा गल गल नङा नोंनासो ओमफ्राय टू मोरा एमएमबी टू सोता है तू सोता है लगता करके साला थाख्ला एमएमबी तेरी जायगा नाम है Archibron ini horbaय आरोना ओमफ्राय शैलजी ने हंस रहा है शैलजी ने क्या बोला है शायरी मेरी बॉयफ्रेंड लगता तू है मोरा एमएमबी साला थाख्ला मुझसे क्या बोला है मुझसे की आरती गल गल शैलजी हास्राय मोनदों कौन हो गया लगता शैलजी क्या बोला कौन हो गया लगता शैलजी जल्दी कमेंट पढ़ रहा हूँ मैं मोरा एमाव टाकला थकली ada lanci tuh mulai ini क्या बोला है शैली फागली गो साला डिस्टर्ब टू बॉयफ्रेंड की साथ लिंकता खार के सो रहो शैलेश ने क्या बोला ये एमएमबी हो गया साला टाकला लगता तू तेरे ini क्या बोला तो तेरे जाएगी मना है इसलिए तेरी जेब नहीं है ठाक साला टाकला एमएमबी एसपी रसबैनो हादों थेंक इउ खयथायाव होयोब्रा नोंलाय माथो नुवाखै आंलाय नोंखौ होनायखौलाय एसपि ब्र आगोलाव होबाय थाग्रा टाइमाव नायदोंमोन आं माथो गंसेया मा फाग्ला बोरलायखोब्रा नालाय माबा गल गल सोलायबाय
Hello. Thank you, SB bro. On who may okay. Like don't thank you, SB bro. मैंने क्या बोला साइड सिस्टर मेरे पास नून नहीं है बिली का लेकर रखे सलाइए Ireland Ireland onu mene Nengi waroti Saya jadi kayak tu kiss tara se comment for ta hai मोरा एमाउ ठाकला क्या बोलोगे क्या चलिए जी मा खबर ब्र मोजां एसपी ब्र नोंहालाय डोट एमएमई टू क्या बोलता है बोलता ही साला टाटा बाय बाय मोरा एमाउ क्या हुआ Naroti क्या बोला साइली एमबी को गुलुगुलु क्या राबलु होना एसपी को जों सोराखै टेनिस गार' रस्टार बर' हाय हेलौ बर'ना मा जाखो मानसियालाय बोरै जाखो एसपि खौ ब्लक होनो होदोंमोनलां ओमफ्राय जोंना सोर फैदों रथिब्र अन जाम्बा माने जामाइजो प्रडाक्सन हेलौ सोर जालायखो जामाइजो प्रडाक्सनालाय मा जुदा नुलायखोब्रा मानसिखौलाय सोर जाखो बियो थेंक इउ सै आंनि एलबिआव सफैनो हानो थाखाय जामाइजो प्रडाक्सन मानसिखौलाय मा जुदा नुदोंलै प्रफाइलाबो गावनि थेंक इउ गावसिनि रासल' जाबायलै आंना माखोथाय on थेंक इउ आं जुदाखासैना ओमफ्राय टनिसा गार' स्टार बर' प्रडाक्ट प्रब्लेम कि गार' बर'
कुर्से क्या बोला मैं समझ नहीं आता रे ओमफ्राय एफसि ब्रबन लाइक डाउन ब्र होनदों जोंना जामाइजो प्रडाक्सन मा होनखो लाइक डाउन ब्र थेंक इउ ओमफ्राय मा होनदों जामाइजो सोरब्रा साब खालामबाय आंनो लोगो खालामबाय नो जामाइजो प्रडाक्सन आं गोरोब सफैनो हादों जोंहा एफसि ब्र अन जोंना हेलौ आदै हाबनो हागोन ना हाया थायनो हायो बयनिबो थाखाय खुला आंनि दरखंआ 8 PM सिमल' आदसा दे जागोन दे ब्र अ बेसे जाखो गैयालै 1500 थाङाखै दाबो ब्र आरो खमायबावसिगोनसो जारलासो जानोसै आं गोरिब मा होनदों मा खबरलै आदै मोजां मोजां नोंहालाय मा खबर दासान्दि ओंखाम जाखांबाय नामा एसपि ब्र ओमफ्राय मा होनदों गुलु एमाव ब्र नो ओमफ्राय मा होनदों एसपि ब्र अन थेंक इउ आं गोरिबनो दिनैसो फैदोंलै आं हिन्जाव गोनां मा होनदों नोंनावसो दं फैयो नामा मा होनखोथाय दिनैसो फैदोंलै आं हिन्जाव नोंनावसो दंफैयो नामा मिथियालै आं सोरखौ बुंखो नोंबा ओमफ्राय एसपि ब्र अन ओमफ्राय जोंना माइनाव अन आं गोरिब मा होनदों दं आदै बिदिनो आंबो आंहालाय आदसा दे ओमफ्राय मा होनखो आर'सि अन एसपि ब्र अन जाथ'वाखै आदै आदसा एसपि ब्र अन जामाइजो ना मा होनो खालामबाय नामा दा होनो मिथिया ओमफ्राय मा होनदों गोरिब ब्र सट नाय ब्र रादे नो ओमफ्राय मा होनदों एसपि आदै जागोन दे नो ओमफ्राय एसपि अन मा होनदों एसपि अन मा ओंख्रि आदै माव जाथ'वाखैलै खुदै मा ओंख्रिथाय भिउस गोनांथि जायो गोरिब ब्र जेबो खालामनो हाया माथो ब्रनो भिउसनि गोनांथि जायोथ' आरोलै जाना जायाखै मन' जाबायना जायाखै एसपि लाइभ होग्राना
भिउस जाखायाथ' आरोलै लाइभ होग्राफोरना जाखाया आं थाल मोनथारबायथ'। एल बि होग्राफोरनो थैनो भिउस फैया। मन' जाखांबाथाय एल बि होनायखौनो बन्द'सो खालामसै आङो। आरो बेबो मोनसे हनै ओमफ्राय आरो माबानि गुगोल एक्सेन्स माबा खालामनांगौ आरो लेट जाहैबावगोन होआबाबो जाया। मन'नि सिमां नुदों मन' जागोन ना जाबावलाथाय। दे नायना हर एमाव अके नैबेजों नायना होनि आं र' गंसेजों। खिन्थु आं बलेम होनाय नङा दै। फुल नायनानै कमेन्ट हरगोन आङो माबायाव वाइटसआव नुखायो फुल नायनायखौ जेबो सिन्था खालामनाङा। वाइटसआव थांनानै नायबानो जायो। नेटानो नोगोद स्ल' नै जारलासोलै। मन' खालाम आरो लाइभ भिडिअ दानना ला बिदिसो खालामखानांसिगोन। माबाना जाबाय नामाब्रा ना जाबाय नामा? आं बारा गोलावखौ नायथ'ला दै ब्र' टाइमाबो एसे माबाना। नैबे 4 मिनिटखौ खालामना हरगोनसै आं दाहायफोर नायनोसै आं ओमफ्राय एल बि दोनखांबा। बलेम ओइस पि ब्र' मा होनखो? आं गोरिब लाइभनिफ्रायबो फैसा मोनोब्रानो। मा होनदों? जायो आदै बोसोर बारबाबो खालामनो वाइटसल' खमायो आरो बोसोर बारबाल' खमायो आंथ' बारसिगोनानो नै बारबायानो। 1 इयार्स फुरा जाबाय बारबाथाय आरो खमायसिगोन गैला सेसखासै आं। हां थोनो थोनो जाथारसिगोन। फुल मन' खालामबाबो वाइटि खमायफिनो गोरिब ब्र' नो। मा होनदों? एस पि आदै लाइभनि फैसा आरो भिडिअ'नि फैसा आलादा जायो। ओमफ्राय एस पि फ्राव मा होनदों? मन' खालामना लाइभखौ खालामबा वाइटि 0 जाना
मन' जागोन र'नो मन' फुल मन' खालामखानानै दानबा जेबो जानाय नङादां लाइभखौनो लांफाबाय थागोन र'नो आं होथारालै लाइभ टाइप मन'ल' जागाथों र' नांथारलै आंनो मानसिबो फैखाया ओरैनो खस्थ'सो मोनो खमायथ'वाखै र' आंनाबो खमायथ'वाखै खमायनाया होलांबाय थाखासिगोन दे आंनाथ' नोगोद खमखालै खमायबाथाय खमायबाय खेबसेनो द्लाब द्लाबसो होलांखागोन र' बैद' रानिं जागासिनो दै ओमफ्राय मा होनदों ओमफ्राय एस बि आ मा होनखो माबाया आंगुरिबा मा होनदों एस बि आदै होनबा नोंना भिउस फैयानाय आं बुंनायखौ भिउस जायालै लाइभ होग्राफोरना भिउस फैया थैनो भिउस फैया आं दा आन्दाज मोनखाबायथ' गोरिब साब खालामबाय अनोबा हरफिनदो दे नो मा होनदों लाइभ होनायजों जेबो खोथा फैया ब्र कन्टिनिउ होबासो भिउस जाखायोनो माइनाव मादै साब हरो मानसिफोरा फुल नाया भिडिअ'खौ आनजाफिनजोब्बाय आंनानो ओमफ्राय मा होनखो एस बि ब्र'आ नों एस पि ब्र'आ नों गिदिर इउटुबारफोरखौ नाय बिसिनाबो भिउस जाया कन्टिनिउ हगारनो हायाबा नो मा होनखो बाबाय आं साब लानोनो ओमफ्राय एस पि ब्र'आ बाय अके ओमफ्राय आं गोरिब जाया लाइभखौ दानबाबो मन' जाबाथाय नो आंबो दोनखाया लाइभखौ दानजोबखागोनसो आं ओमफ्राय गोरिब ब्र' अन ओमफ्राय अन एम बि ब्र' अन गोरिब ब्र' अन आरथि ब्र' अन एम बि ब्र' अन थाथ'दो आदै ओंखाम जानि आं अके 1 आवार्सआनो जायाखै माथो बारलांबाय ओइस पि निखौसो बानायदोंमोन आं एइस पि बहा थांखो गैला माथो रावबो 36 मिनिटल' जादों दाबो रावबो फैला नामा होमबा
दा दोनहांनायावसो फैलाजोबगोन ओमफ्राय आरो टिब्र अन बिब्र अके लाइटखौ होनोरोङाखै दा फुल नायखाबायलै दा गोदान नायफिननायखौ आयदाय गैयालै आंनावबो रावबोनो वान आवार्सआनो जायाखै ओमफ्राय दाबो गैला मानसियानो दाबो फैया रावबो एम ए र'आ साइलिखौ होखारहरलाय एम ए ब्र' अन बुसोखानायसो ओंखाम फुबाय ओमफ्राय उन्दुनोबो हगारलाबो जायगाखौबो आराम गयारिसो जालायबाय आंना टाइमा दा फैबाबो खारजोबसिगोनसोलाय बे एलबि होग्रानो थाब थाब फैना होफैनांगौ दा सोरबाबो फैबा माम जादों होनना खिथाहरदोलै आं दसे जाना फैगोन र'
सफैदों उनु थेंक इउ आंनासो गल ना नोंनासो गल जाखो ओंखाम जादोंमोनलै बिबारिबो सफैनो हादों जोंहा थेंक इउ स' माच थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनासो गल जाखो ना सोरनासो गल जाखोब्रा मन्जु फैदोंमोन जोंहा थेंक इउ मस्ट वेलकाम अन ओमफ्राय जोंहा मन्जु एमाव आं अनल' अके ओमफ्राय जोंना राधे थेंक इउ ओमफ्राय आच्छा ओमफ्राय जोंना अन थेंक इउ ओमफ्राय जोंना बे आइडि अन थागोन अके सोर जाखो बेलाय होनदां रमास मेदामसोदां ओमफ्राय गल सोरना गल जाखो आंना गल नङामोनथ' ओमफ्राय मा होनखो ओमफ्राय मा होनदों गुमै मा खबर मोजां ओमफ्राय जोंना मा होनो दङ बेयाव लेखा बिनायालाय माथो बेखौ मा होनदों राधे थेंक इउ ब्र' अन ओमफ्राय जोंना मा होनखो राधे ना मा होनखो खिला राधे अन थेंक इउ ओमफ्राय मा होनदों गुमै राधे ओमफ्राय ओरै अन मा ओंख्रि जाखो गुमै नों माबासोलै आलु जहल ओमफ्राय माबासो गोखा फिथाइ एवनाय ना मामोनथाय फात्ता गैला म'म माबा जादलाबायदों हाखु दाखु ओमफ्राय उनाव मा होनखो बिबारि आब' मा ओंख्रिनो ओमफ्राय मा होनखो फाग्लि मा अन बेलाय राधे ओमफ्राय राधे ओमफ्राय मा होनदों मिनिहरबाय आरोना ओमफ्राय मा होनदों दालि आलुसो नोंहालाय राधे जोबथा राधे बिबारि अन ओमफ्राय मा होनदों जोंहा आलु टमेट' नाथुर गोरान आरो मैखुन भाजा आइयै गोथावथारमोनलै गासिबो अन बिबारि अन थेंक इउ बिबारि अन थेंक इउ बिबारि अन ओमफ्राय मा होनदों बिबारि अन बिबारि अन थेंक इउ बिबारि अन आरे माबाना गल जालायबाय हनै बिबारि गावदां अन आं माबा हरनि दै नैबे गंसे साब हरनां मन्जु आइडि दं दे अके दे
नैबे गंसे साब हरनां र' सोरनाव हरगोन उनाव हरगोन गंसे मोनसे नेटानो नोगोर स्ल' जायो गंसेया रटेट जालाबाय थाखोब्रा आं खारलांलाजोबनासो लानो लुगैदों बिदिबाथाय र' दा जेबो खालामथ'ला नोंखौ मिनिट थांखो ना माखो मिनिट थांबाय माबा हरना होदोंमोन आं नोंनो साब राइट अन बोरै जाखो आंना स' जाला नामा कमेन्ट स' जायाखिसै र' जादों नै आरोखि अन बिबार अन थेंक इउ अन बिबार अन आसि जाबायहाय गुमै मारै ओंखोथाय आसि हाबबायहाय गुमै ना मा होनखो आसि हाबनो माने र' उनाव हरगोन दे आङो मोनसे आइडिया बे मोनसेल' दे आंनावहाय बे गोदाना मबाइल गंसेयाव बुरजा गैया आंनाव सबितनिखौ नायना सबितनिखौ ओमफ्राय बेबि ब्लग अन ओमफ्राय आरथि अन बिबारि अन थेंक इउ फैलाव खानाय गोलाव दुदुरि लाइमोन जाबाय नै दखाना बिलायाव दखाना आरथि अन मानैल'सै नामा खारजोब्बाय नामा बेखौ सापर्ट खालामनानै दोनसै आं बिबार थांखोना माखो कमेन्ट हरलाय आन्दायगोनबो नङाबा हाग्रा खम जाजागोनबो हेल' थेंक इउ
MMB Pro on RT Pro on बबिसो गानाबो बाला 5G नांबाथाय जाया आंना माना 5G नांबासो जायो नोंना 5G नांबा जाबावासो जोंना DM कार्टन फैदोंमोनलै नेटवर्क जायो बाला 5Gआ नेटवर्क जायो दा दोनसै नामाथाय गाइसमोन बाय खालामदो दे थेंकिउसै जोबजासे सापर्ट होनायनि थाखाय MMB Bro RT Bro हेलौ सार हेलौ जा नोंसोरला बालफोर आया माखौ जानो थिनबायखोब्रा बेलाय DM Bro माखौ जानो थिनफैदों नोंलाय ओइ बर बहा दं न'आव दं दानो दोनो रावबो गैला माथो दे थाबावबालाय दसे दोनबावसै होनबा न'आव दं जाखांबाय नामा DM Bro 394 DM Bro जाखांबाय नामा माजों सोलाखोनो अल खालामनोबो जाबावला नेटानो
आंहा औवाजों दानजानायनि रागा जोंदों नोंहा दोननो दानो दोननो जोंनाबो दानखागोन रा र' औवानियासो बारनोसै बारबायना बारबानो दानगोन जोंनाबो एसे एवथुमफ्रां ओंख्रिलांबाय मा ओंख्रि होनदोंमोनलाय आरुथि ब्र' मा होनदों देयाम फै लोगो जानोबानो बानखोनोसै नामा होनबा है अखा जेराव बानखोआ एमबि ब्र' अन थेंक इउ ओमफ्राय आरथि ब्रह्म होनदों बाजैयालाय खाथियाव गैया नामानो खाथियाव गैयालै बे नोगोर रायहोनांगौ थगायनानै मा होनदोंनो होननांगौ जाबासो दा होदों मुसारिया हनै आथिंजों खेबथानानै अहा आथिं खेबथारनाय नुखो नोंलाय बेखौ नुवाखै मा होनदों जायाखै दां 1 इयार्स फाग्लायाखै नोङो भिडिअ लास्ट भिडिअ नायलाय दा हाइटाराव थांना नाय 1 इयार्स जादोंना जायाखै बेखौसो लानोसै आं बालनि लादो दे होमबालाय बैखौलाय मा खालामगोन एमएमबि ब्र' अन उज्जवल बरा my dear friend hi my dear friend hello मारैहाय एलबियाव हाबनायानो बोरै गोमोरलायनानै थाखो आंनालाय उज्जवल जी मेरा एलबी में आने के लिए न्यू वीडियो ओके मैं आपका वीडियो आईडी से वॉच कर दूंगा अभी आरुटी क्या बोला ये उज्जवल जी ज्वाइन मी उज्जवल जी मैं आपका वीडियो वॉच करने के लिए जा रहा हूँ मैं आपका घर
चला आखाइ सोनावबासो नांदों सोरनावबा थुदों सोरनावबासो थांखाव नांहैदों उज्जवल जी आपका वीडियो रनिंग ओके क्या क्या लेता है रे नेट स्लो हो गया रे मेरा कल न्यू वीडियो डालू ओके डाल दो उज्जवल जी ने क्या बोला एमएमबी जी नमस्ते बोला है ओमफ्राय जोंना मैं भी ऑल उज्जवल जी बोला है आरती जी ने लाइक दिस प्लीज पाइक लाइक आईडी ओके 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 न्यू वीडियो फॉर लाइक प्लीज एमबी ब्रो ऑन एमबी जी प्लीज न्यू वीडियो फॉर एमबी जी ने अभी समय नहीं मिला है उसने ड्यूटी पर है आपका वीडियो रनिंग हो रहा है मैं नाउ ऑन ओके उज्जवल जी लाए उज्जवल जी मैना को न्यूज़ चैनल है उसको भी सब कर लो कल का वीडियो पर ओके ओके हो गया बस कर दूंगा मैं चिंता मत करो बोरिया काटी रही आप
Monju on thank you on dong emaw thank you Monju madam please bulahe Laifang Bosumataरि सोर बेलाय hello Laifang where Ruthi on Laifang Bosumataरि ओइ आं सान्थि गैयाहायनो सोर बेलाय माबासो नामा जोंना मोनाबिलिखा बाजैसो नामा खिथाहरदो दे जेबो नङा दे आं दहाय हाबस्लाबनो हानाय जायाखैलै दहाय फुङाव नायदोंमोन आं गैया माथो होआखै नोङो बेरायनो लाबायलै मावब्र'नो बेरायाबा फैयालै रावबो उफाय गैया ना नोङो बेरायनांगौ जायो टाइमखौ नोङो दिनाव खननै लायोबोला हायोबा ओमफ्राय बिदि बार होलाबाय थानो नाङालै न'आवबो मानसि फैया उजालनिखौसो नायदों आङो माबा सोरनावबासो भिडिअ रानिं जालाहैबाय हैद सन्जय ड्र थेंक इउ वेल ब्रो थांबाय साला क्या सन्जय ड्र अन आंबो अन अके अन अके थेंक इउ बाय दे थाथ'दो अके दे खिथांलांबाराखसै आर'सो थावबाय आं बेरायनो बाबाय बेखौ फरायखांखाबाय मा जाखोरा एमावनो ओइ उज्वल बरानि माबा नायदोंमोन आं भिडिअ नायदोंमोन आं सिक मिनिट दोनबावनोसै आं खुनुरुखुम
बेसो नांला रुब्रा सानसे नायबाबो थोआ खालिगोन मा फुंनिफ्रायनो सानसे नायो बियो मानसियालाय ROT on MMB bro on Sanjay bro on on खारजोब्बाय नामा नेटआ जाम्फा जालायबाय सोलाबलालै गैखाला मानसियानो बाय बाय all guys